खुलुमबाय बयनिसिमबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै दिनै जोङो बेवहाय प्रेस मिट खुंदों नोंथांमोननि गेजेरजों आरो नोंथांमोननिसिम साबायखर बावनायजों लोगोसे नायगिरि रायजो राजा साफ्रोमबोनिसिम जोङो गोजोननायजों गोसो खुसिजों जोङो साबायखर बावदों मिथिहोनो लुगैदों जे मैया आसाम सरकारा अर्थात आसाम सरकारनि केबिनेट पर्यायनि जि सावरायमेल बेवहाय गोनांथार थांखि लादों बिथांमोनहा बे थांखियानो जाहैबाय जे जोंनि बर' माहारिनि धोरोम फोसावनायजों ब्रह्म धोरोम फोसावनायजों लोगोसे जाथिनि जि संकट बै समाव जेरै रांखान्थि सोलोंथाइ खान्थि समाजखान्थि आरो राजखान्थि बिथिङाव गोबां फोसाबबोनाय ग्रेट माने फोसाबगिरि रिफर्मार ग्रेट रिफर्मार जोंनि बैनिबो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबाया जि नाजाबोनाय जि अहरह माने मेंनाय गैयि बर'फोरनि गेजेराव माने रिफर्म खालामबाय दा दिनै जोङो गोसोखांदों बे गोसोखांनानै बे बाबानि जोनोम 1860 मायथाइनि 18 एप्रिल दाननि जि जोनोम जानाय बे बाबानि जोनोम 18 एप्रिलखौ फैबाय थानाय 2025 मायथाइनि 18 एप्रिल बिनिफ्राय लानानै आसाम सरकार बे केबिनेटआ रेस्ट्रिक्टेड हलिडे माने घोषणा खालामदों बे रेस्ट्रिक्टेड हलिडे घोषणा खालामनायाव जों जोबोद गोजोननायजों जोङो साबायखर बावदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकारनि केबिनेट साफ्रोमबो मन्थ्रिखौ बिसेसकै जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बे केबिनेट पर्यायावनो थानाय जोंनि बर' माहारिनि सासेल' केबिनेट मन्थ्रि मानगोनां मुस्रि उरखावगोरा ब्रह्म सार डक्टर रनज पेगु आरो जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' सार बिथांमोनखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनांगोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि गोसो गुदुङाव दिनै गमामायैनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि जोनोम सान 18 एप्रिल जोङो बन्द रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै जोङो घोषणा खालामजाबाय आरो जों बेहाय गोजोननायजों जोङो दिनै बरायदों बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि खुलुमनायजों सिबिनायजों जोङो साबायखर बावदों आं बेखिनिखौ बुंनानै बयनिसिमबो गोजोननाय आरो हामग्लायनाय फिन बावहरनानै जोंनि बुंनायखौ बा आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय।